खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाइगोस्री बसुमतारी कमलाबारिनि गेलेमु थावनियाव इउपिपिएल दोलोनि बुथ सन्मेलना जोबनानै थांबाय। दिनै बाक्सा जिल्ला 27 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय कमलाबारिनि गेलेमु थावनियाव इउपिपिएल दोलोनि बुथ सन्मेलना जानानै थाङो। सालबारि जिल्ला टिसिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मुसाहारिनि मेल सामलायनायाव बे बुथ सन्मेलन हाबाफारिया जानानै थाङो। बे बुथ सन्मेलन हाबाफारियावनो लोकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, नेहाथारि समनाथ नार्जारी आरो 27 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि बिथांमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव 27 नं सालबारि बियाबनि गासै 3500निबो बांसिन इउपिपिएल दोलोनि मावथिफोराबो बाहागो लाफैदों आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा बाहागो लानानै गावसोरनि मावथिफोरखौ गोख्रों सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो एमसि जयन्त बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायोदि गासै बिटिसिनि मोन 30 बियाबफोराव इउपिपिएल दोलोआ देरहानाया रोखा जाखाबाय आरो दा समाव हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआव रावबो दैदेनगिरि गैला। अदेबानि हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि दिनाव गाव हारसिङै जाबाय होनना बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीया। दानिया फैदो बिथां जयन्त बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। অহা সেপ্টেম্বৰ মাহত পৰিষদীয় নিৰ্বাচন হ'বলৈ গৈ আছে। এই নিৰ্বাচনটো যাতে আমি ভাল এটা ফলাফল লৈ বিটিচিত আকৌ আমি শক্তিশালী ৰূপত আত্মপ্ৰকাশ কৰিব পাৰোঁ, চৰকাৰ যাতে গঠন কৰিব পাৰোঁ। তাৰ কাৰণে আমাৰ প্ৰত্যেকটো সমষ্টি তাৰমানে 40টা সমষ্টি আমাৰ বুথ কৰ্মীসকলক লৈ আমি আলোচনা কৰিছোঁ, যাতে কেনেকৈ আমি কামটো কৰিলে আমি এটা ফলাফল পাবলৈ সক্ষম হওঁ, এইখিনি আলোচনা কৰিছোঁ। আৰু দলীয় হিচাপে লগতে চৰকাৰ হিচাপে কি কাম কৰিলোঁ এইখিনি আমি আমাৰ বুথ কৰ্মীসকলক আমি জনাই দিছোঁ। আৰু আজি যিখিনি সঁহাৰি জনালে এই সঁহাৰিয়ে দেখা যায় যে হালবাৰী সমষ্টিত কোনোবা দল কোনোবা পাৰ্টি থাকিব তেনেকৈ আমি দেখা নাই। ইয়াত আমি ইউপিপিএলে দেখিছোঁ আৰু ইউপিপিএল একদম ভাল এটা ব্যৱধানত হালবাৰী সমষ্টিত আমি আকৌ জিকিম, এইখিনি কথাকে আজি প্ৰমাণ কৰিলে। অলৰেডি আমাৰ 25টা সমষ্টি একদম ভালকৈ জিকিম, সেইখিনিতো আছে। অলপ লাগিলে আকৌ আমি 5টা আকৌ পাব পাৰোঁ। এইকাৰণে দেখা গৈছে যে মানে ডিফাৰেঞ্চটো বেছি নাই। অলপখিনি আকৌ যদি কৰোঁ আকৌ 5ৰ পৰা 6-7টা সমষ্টি আকৌ আমি আনিব পাৰিম। সেইকাৰণে 30ৰ ওপৰত মানে 30ৰ ওপৰত আমি জিকিম, সেইটো একদম কথা। দেৱৰগাঁৱত কি সময় হৈ আছে চাওক, দেৱৰগাঁও হাগ্ৰামা মহিলাৰ কথাই ক'ব লাগিব, আপোনালোকে সেইটোকে ক'ব বিচাৰিছে। বিপিএফ হিচাপে আজিৰ তাৰিখত একেবাৰে দুৰ্বল, কাৰণ তেখেতসকলৰ নেতৃত্ব আপোনালোকে চাওক। বিশ্বজিৎ দৈমাৰী বিপিএফৰ এজন মানে শক্তিশালী এজন নেতা আছিলে, কেতিয়াবাই বিজেপিত গ'ল। আজি ইউপিপিএলত চন্দন ব্ৰহ্ম প্ৰাক্তন মন্ত্ৰী, 3বাৰ মন্ত্ৰী, বিপিএফৰ ভাইচ প্ৰেছিডেণ্ট আমাৰ দললৈ আহিল। খাম্পা বৰগীয়াৰী ফাউণ্ডাৰ, তেখেতসকলে ভাইচ প্ৰেছিডেণ্ট আজি আমাৰ দললৈ আহিলে, ডেপুটি চিফ আছিলে। তাৰপিছত বাক্সাৰ আমাৰ হিতেশ বসুমতাৰী জিলা সভাপতি আৰু হাগ্ৰামাৰ মানে বাক্সা জিলাখন শক্তিশালী ৰূপত ধৰি ৰখাটো আছিল তেখেত, আজি ইউপিপিএল দললৈ আহি গ'ল। গোসাইগাঁও হেমেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম প্ৰাক্তন MLA, তেখেত আমাৰ দললৈ আহি গ'ল। আৰু ঠিক তেনেকৈ হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াৰ লগত থকা লেফ্ট ৰাইট বহুতো কেন্দ্ৰীয় জিলা তথা ব্লক পৰ্যায়ৰ নেতা কৰ্মীসকল আজি ইউপিপিএল দললৈ আহিলে, কিছুমানে বিজেপি দলত গ'লগৈ। সেইকাৰণে আজি হাগ্ৰামা মহিলাৰী অকলশৰীয়া আৰু এটা পাৰ্টি ৰেজিষ্টাৰ পাৰ্টি 5টা জিলাৰ মানে পাৰ্টি এজনৰ দ্বাৰা এইটো মানে পৰিচালিত হ'ব, সেইটো মানে দেখা নাই। আৰু সেইকাৰণে দেৱৰগাঁও সমষ্টি আজি ৰাইজ বুজি উঠিছে। কোকৰাঝাৰ টাউনত এই 3-4 দিন আগত প্ৰায় 500-600 তেনেকৈ বিপিএফৰ নেতা কৰ্মীসকলে ইউপিপিএল দললৈ যোগদান কৰিলে, আকৌ আছে, তেওঁলোকে আকৌ যোগদান কৰিব। সেইকাৰণে দেৱৰগাঁও সমষ্টিত এইবাৰ আমি কোনো তাত যুদ্ধ নহ'ব, একদম ইজিলি আমি দেৱৰগাঁও সমষ্টিত আমি জিকিম। বিপিএফ 0 মাৰিব, সেইটো একদম খাটাং।
বিজেপিও 40টা সমষ্টিত প্ৰাৰ্থী দিব বিজেপি আৰু ইউপিপিৰ মাজত কি মতভেদ আৰম্ভ হৈছে এতিয়ালৈকে চাওক প্ৰত্যেকটা দলৰে নিজাববীয়া এটা তেওঁলোকে এজেণ্ডা থাকে আমি আমাৰটো কৰি আছোঁ বিজেপিয়ে কি কৰি আছে তেখেতসকলে জানে কিন্তু মুঠৰ ওপৰত আমি সেইটো কথা একদম কাটাকৈ ক'ব পাৰোঁ যে 30ৰ পৰা অলপ আগুৱাই গ'লে আমি 35লৈকে জিকিব পাৰোঁ তাৰপিছত যিখিনি থাকে সেইখিনি কোনোবা দল সংগঠনে জিকিব সেইখিনি এইবাৰ এজেপি চাওক এটা দল নামাটো গণতান্ত্ৰিক দেশ সেইটো কোনো বাধা দিব নোৱাৰে কিন্তু নিৰ্বাচন কিমান দিন আছে আঢ়াই মাহ সেই আঢ়াই মাহত এটা দল জিকিব পৰা অৱস্থালৈ অনাটো কিমান দূৰ মানে সহজ হয় মই ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু আমি 2015 চনৰ পৰা আজিলৈকে আমি যি কাম কৰিছোঁ ইউপিপিএল দলত সেইটোত আমি দেখিছোঁ যে দল এটা গঠন কৰা আৰু দলটো মানে আগলৈ লৈ যোৱা ইয়াত বহুত মানে ডিফাৰেঞ্চটো আছে সেইকাৰণে ইমান এইটো ইজি নহ'ব কিন্তু ইয়াত আমি আমাৰটো জানো বাকী তেওঁলোকৰ কি দেখিছে নাজানো ইউপিপিএল হিচাপে আমি শক্তিশালী ৰূপত আমি আত্মপ্ৰকাশ কৰিছোঁ আৰু শক্তিশালী ৰূপত আমি হোৱা নিৰ্বাচন এটা ভাল এটা ফলাফল আমি দেখুৱাম বিধানসভা নিৰ্বাচনত প্ৰক্ষেপ কৰিব বিজেপি আৰু বিধানসভাটো অলপ পিছত আহিব আমি আপাতত এই পৰিষদীয় বিষয়ে আমি চিন্তা কৰিম আৰু সেইটো ৰিজাল্ট ভাল হ'লে এইটোতো এনেই আহি যাব সেইটো আৰু ক'ব লগা নাই दिनै जोङो सालबारि ब्लक कमिटिनि मोन 100 बुथ कमिटिनि जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ सन्मिलननि हाबाफारि लादों आरो नोंथांमोना नुदों जे बे बुथ सन्मिलनाव दिनै बेवहाय 3500निबो बारा जोंनि बुथ वर्कारफोरा बिथांमोना बाहागो लादों दा बिजों बेनो फोरमान जायो जे दिनै सालबारि समष्टियाव इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो जोबोद गोख्रों जाबाय आरो फैबाय थानाय जे बिसायख'थि बेवहाय जोङो इजिलि जोङो बेवहाय देरहासार जानो हागोन बे बुथ सन्मिलननि हाबाफारिखौ जोङो मोनफ्रोमबो समष्टियाव जोङो लानाय जादों जोंना गासै 3200टा बुथ कमिटि दङ बिनिनो जोंना सालबारि समष्टियाव 100टा बुथ दङ दा बेवहाय मोनसे मोनसे बुथनिफ्राय जोङो 30 जन 35 जन बेबायदि जोङो जोंनि सोद्रोमाफोरखौ जोङो हांख्राय हरदों आरो बिथांमोना बेवहाय बाहागो लानानै दिनै बुथनि मावनांगौ माखासे हाबाफारि बेखौ लानानै जोङो सावरायदों बेवहाय जोंनि बुथ एक्सपार्ट ब्रज कुमार बसुमतारी बिथां आरो जोंनि दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथां आरो लोगोसे जोंनि लकसभानि एमपि मानगोनां जयन्त बसुमतारी आदा आरो जोंनि अशोक कुमार बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों दा जोंना मोनफ्रोमबो समष्टियाव बे बुथ सन्मिलननि जे हाबाफारि बेवहाय जोङो नुदों जे माने गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ जोङो नुदों आरो जोङो बेजोंनो पजिटिभलि जोङो बेखौ बुंनो हायो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गाव हारसिङैनो जोङो सरकार दानो जोङो हागोन जिहेतु नोंथांमोननिनो मित्र लोगो बिजेपिआबो हारसिङै गेलेगोन होनना बुंदों बेवहाय नोंथांमोना माबा मोनसे खहा जागोन नामा जोंहा जेबो खहा जाया जोङो दोलो हिसाबै जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ जोङो मावबाय थादों बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावबाय थागोन जिहेतु बिथांमोना 40 बिघाबावबो होगोन होनना बुंबाय थादों बिथांमोना बे बिथांमोननि खोथा 40थायाव होयो ना 30थायाव होयो खिन्थु जोंबो इउपिपिएल हिसाबै जोङो जोंनि मावनांगौ खामानिखौ मावबाय थादों आरो बबे समष्टियाव सोरखौ होयो होआ बा एलायन्स बे गासिबो बेफोरनि सोमोन्दै जोंनि हाइ कमान्ड दङ बिथांमोना बिनि सायाव सावरायगोन जिहेतु जोङो एनडिए एलायन्स जोंना दिल्लीयावबो आरो दिसपुरावबो आरो जोंनि बिटिसिआवबो दा बिनि सोमोन्दै जोंनि मानगोनां जोंनि दोलोनि आफादगिरि तथा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना बिनि सायाव सावरायगोन दा जोंना बेनोल' जे जोङो इउपिपिएल दोलोनि साफा साफा गोख्रों मावथि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो समष्टियाव जोंनि दोलोखौ जोङो गोख्रों खालामगासिनो दङ आरो दिनैनि दिनाव जोङो गाव हारसिङैनो जे जोङो इलेक्सन गेलेनो हागोन बेखौ जोंहा मोनसे फोथायनाय दङ जिहेतु बिजेपिआ बिपिएफखौबो गारा इउपिपिएलखौबो गारा बेफोरबायदि जिहेतु स्टेटआव नुनो मोनदों जिहेतु रायजो सभानि भट जादों
बिनि सोमोन्दै मा बुंनो हायो? रायजो सभानि जे भट जागोन बेवहाय जोंना थांनाय जे जोंनि CWC जादोंमोन रौतायाव बेवहाय जोङो मोनसे डिसिसन लादोङो जे जिहेतु जोङो NDA एलायन्स पार्टनार बेनिखायनो जोङो जोंनि दोलोनि जाय MLA बिथांमोन दङ बिथांमोना NDA एलायन्सनि जाय बिजाथि बिथांनोनो जोंनि दोलोनिया भटखौ होगोन बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया मानो होनोबा एलायन्सनि जे स्पिरिट जोङो बेखौ लाखिनानै जोङो खामानि मावबाय थादोङो बेवहाय जोंहा जेबो खहा जाया आरो 2025नि जे बिसायख'थि बे मोनसे आलादा मेटार बेवहाय मोनफ्रोमबो दोलोआ BTC आव दायो साखाफारा जादोङो बे लेखायैनो जोंबो UPPL हिसाबै जोंनि दोलोखौ जोङो गोख्रों खालामबाय थादों आरो ओरैनोबाबो जोंना 445टा जे प्राइमारि कमिटि दङ जोङो गोख्रों भाबैनो जोङो खामानि मावबाय थादों 3200टा जोंनि जे बुथ दङ जोङो गोख्रों भाबै खामानि मावबाय थादों दा बेखौ नोजोर बोयोबा जोङो रोखा जे बे खेबाव जोंखौ लाखिनो हानाय बा सोरबा लोगो जाब्ला जायाब्ला जोंहा बेजों खोथा गैया जोङो गाव हारसिङैनो जोङो सरकार दानायनि मोनसे जोंहा गोख्रों जोंहा मोनसे फोथायनाय दं बा जोङो हागोन जोंखौ बेखौ बिसास खालामो आरो बेसेबांसो मासिम देरहागोन होननानै आसा खालामो? जोङो खमसे खम 30टानिबो बारा समस्थियाव दिनैनि दिनाव देरहानायनि पसिबिलिटि दङ आरो हयथ' जोंहा दायो मास मोनथामसो समय दंबावो बे मास मोनथामसो समायाव जोङो हयथ' बिनिबो बारा मोनहैनो हागौ दा बे हिसाबैनो जोङो दा बुथआव खामानि मावबाय थादों बेखौ नोंथांमोना नुबाय जे दिनै बेयाव जेसेबांनाखि एटेन्डेन्स बा पार्टिसिपेन्टफोर दङ बिराद बुरजा एथ' गरमबाबो बिराद पार्टिसिपेन्टसफ्रा बाहागो लादों बेनो फोरमान खालामो जे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो दिनै UPPLखौ गनायनो हमबाय बा एक्सेप्ट खालामबाय। हाग्रामा महिलारिनि BPFनि अबस्थाया माबायदि थासारि? हाग्रामा महिलारि बिथाङाथ' गाव फिजिकेलिबो जरुला जाबाय लोगोसे BPFआव दा खुनु लिडार गैला जाय बिथांमोनाव दैदेनगिरि बिथांमोन दङमोन दिनै गासैबो UPPL दोलोआव फैजोब्बाय नोंथांमोना बयबो मिन्थिगौ दा बिथांमोनाव जिखिनि लिडार दङ बिथांमोना जोङो नुदों जे जुनियर लिडारफ्रा बिथांमोना ओरैनो खामानि मावलाबाय थादों किन्तु सिनियर लिडारफ्रा दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों गैला जायनि बिथांमोननि दोलोआ एखेबारे दुरबल जाबाय आरो बिथांमोना दा माने पार्टि हिसाबै 2025नि उनाव थागोन ना थाया जोंहा सन्देह दङ।